गोजोनथावना सम आरो बे गोजोनथावना जाबाय दिनै साहित्य अकादेमि खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय जोबोद गोजोननाय मोनदों जेब्ला माने बियो रादाबा फैबाय दा बेबायदि रादाबखौ नेनानै दंमोन नामा बोरै मोना शक जादों आङो आरो बेनिफ्राय माब्लानिफ्राय लिरनायखौ जागायजेनदों आङो क्लास 6निफ्रायनो लिरनायखौ जागायजेनदोंमोन क्लास 6आव आङो 2008मोन 2008निफ्राय आं लिरनायखौ जागायजेनदों आरो दासिम लिरगासिनो दङ दासिम मोनबेसे बिजाबा सेबखांजाखो गांनै गांनैबो पोएट्रि बुक आं बांसिन खन्थाइखौनो लिरखायो आচ্ছা बे खन्थाइनो लिरनायनि समाव बेबायदि बान्था मोनगोन होननानै माब्लाबा सानदोंमोन बिदि सानफेराखैमोन सानाखै माखासे लिरनायनि मोनसे जाहोन थायो नोंनि जाहोनफोरा मामोन लिरनायनि इन्सपिरेसनाथ' आंनि बिफा स' बिथांखौनो गोसोखांनानै बांसिन खन्थाइफोरखौ आं लिरनाय जायो आरो इयुनाव मा बिथिंखौ लानानै लिरनायनि मिजिं लादों इयुनावथ' लिरलांगोन बिदिनो दायोथ' रेसपन्सिबिलिटियाबो बारायबाय आरो आं बर' थुनलाइयाव जेसेबांखिनि कन्ट्रिबिउट खालामदों बा आं खालामाखैबो जानो हागौ बर' थुनलाइयाव आं मा बिहोमा होदों आं बेखौ मिन्थिया बाट बर' थुनलाइया आंनो मोनसे सिनायथि होदों बेनो जों नैबे समाव जुदि नोंथांखौ सोंबा खोलोम आरो थुंग्रि बेबो मोननैबो गोहो बबेखौ चइस खालामो खोलोम बेजोंनो नांथानानै दङ जेथिया थुंग्रिनिफ्राय खोलोमा गोफारसिन होननानै बेनिफ्राय मा बिथिंखौ लानानै खन्थाइफोरा बांसिनै सुजुनो गोसो फैयो फेमिनिज्मनि सायाव लिरनाय जायो रमान्टिक एसे एनै लिरनाय जायो बेनिफ्राय लिमारिकबो लिरो आरो बिदिनो आरो एसे मा होनो जेनेबा समाजखौ लानानै बा बर' हारिखौ लानानै लिरनाय जायो आरो बाबाखौ लानानै थासारिखौ लानानै लिरनाय जायो बांसिनै जों नुबाय जोंनि जि समाजनि माखासे निजे नेमखान्थिफोरखौ सिफायनायखौ नुयो बे बेलायाव बिथांमोननिसिम मा होनना खावलायनाय बेनि बेलायाव जिहेतु नोंथाङा सासे लाइमोन आइजो लिरगिरि जाबाय खायसे खामानिफोराव जेनेबा आइजोफोरखौ एसे डमिनेट खालामनानै दोननाया दासिमबो दङ हिन्जावसासो होननानै दासिमबो दङ स' बेखिनि माबाखौ गारनांगौ जोंनि समाजा लाखिनो नांला आरो बे आइजोसो बा हिन्जावसासो बा फिसाजोसो होननानै बेखिनि जि नेगेटिभ साननायफोर दङ बा एसे लोरबां सानो आइजो होननाय लोगो लोगोनो एसे लोरबां सानो स' बेखिनिखौ गारनांगौ बेनो आरो बयबो समान दिनै जि बिजाबनि थाखाय बांद्राय बेखौ रायजोफोरनो बुंनो हागोन नामा बिजाबनि मुङा सम जिउ आरो खन्थाइ बिजाबमोन थांनाय 2022आव बर' आइजो लिरगिरि गौथुमा बे बिजाबखौ माने पाब्लिस खालामनानै होदोंमोन बर' आइजो लिरगिरि गौथुमा बे बिजाबखौ माने पाब्लिस खालामामोनब्ला बे बिजाबा माने माब्ला मोगथां महर मोनगौमोन आं बेखौ मिन्थिया अब्लाबो जों नुबाय बर'नि गेजेराव बिजाब फरायनायफ्रा जोबोद खम लाइमोनफोरनि गोबां बिबान दङ बिथांमोना दिनैसिम फराया बिथांमोननिसिम मा खावलायगोन दिनै गोथार जों बिजाब फरायनायखौ मोनसे हेबिट महरै लानो नांसिगौ बा लानो नाजानांगौ जोङो लाइमोनफोराल' नङा मानसियानो जेनेबा बिजाब फरायनायखौ मोनसे हुदा महरै लायोब्ला जों हायो जों बांसिन ओरैनो मबाइलावसो नायनानै टाइम वेस्ट खालामो मबाइल फेसबुक वाट्सएप बिराद इउज खालामो जोङो बेफोराव माने इउज खालामनानैनो जोंहा बिराद टाइमफ्रा थाङो स' मबाइल बे ससियेल मिडियायाव बांद्राय इदि एक्टिभ थायालासिनो थानोबो नांगौ पजिटिभ माबाबो दङ ससियेल मिडियाया बाट एसे जानगाराव थानानै फरायनायखौबो जुदि लाखिलाङोब्ला अब्लानिया साबसिन जायो आरो दायो खन्थाइ लिरनायजों लोगोसे दाबावैसो NCERT-निफ्राय बड' मिडियामावबो माने फरायनो मोनसिगोन HS-खौ 11-12 होननानै जि डिक्लेयार जाबाय बड' बिजाबाबो जोंहा रेडि जाखाबाय बे बड' बिजाबाव इक'नमिक्सनि पार्टखौ एज ए ट्रेन्सलेटर हिसाबै आंबो दंमोन आं हारसिं नङा आंजों लोगोसे आरो दंबावो ट्रेन्सलेटर्सफोर स' बेयाव दंमोन आंबो आरो फार्स्ट इयारनि ट्रेन्सलेसनखौ जोङो फोजोबनानै दायो बिजाबाबो नै जुलाइफोराव फैनो हागौ बेनिफ्राय दायो सेकेन्ड इयारनि ट्रेन्सलेसननि एसे खामानि दं मावगासिनो दं दायो जेब्ला माने फरायसालिफ्राव थांनाय गैयाबा अब्ला बे समखौ बोरै बारहोयो लिरनायावनो होननानै बुंनांसिगोन लिरनायजों बेस्थ' थायो
लिरनायजों आरो लिरनाय आं गाव लिरनायनिख्रुइ बांसिन आं मालायनि बिजाब फरायो 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन